हेल' लोगोफोर, दिनै आङो मोनसे भिडिअ लाना फैफिनबाय। दा दिनैनि भिडिअआवहाय आङो टेलि सफ्टवेरखौ आङो डाउनलड खालामनानै इनस्टल खालामनानै खिन्थागोन लोगोफोर। दा जोङो सिगां मायाव क्लिक खालामनांगोन, नैबे गुगोल क्रमाव हाबग्रोनांगोन। दा आं बेयाव हाबनोसै। दा नै ओंखारफैबाय। बेनिफ्राय जोङो बेयावहाय टेलि सफ्टवेर लिरनांगोन। टेलि सफ्टवेर डाउनलड नैबेयाव नै बिदि ओंखारफैबाय, बेयाव आं क्लिक खालामसै। बेनिफ्राय नै जोंना नैबे सबसे गोजौसिनावहाय नैबेयावनो मोनसे लिंक मोनगोन, नैबे बिदिनो telesolution.com होननाय बिदि मोनगोन आरो बेयाव। ओमफ्राय नैबे गाहायाव बेयाव क्लिक खालामदो। आं बेनि लिंकखौ होनानै दोनगोन लोगोफोर, आं बेखौ क्लिक खालामसै। भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन आं बेनि लिंकखौ। बेनिफ्राय नै बिदि ओंखारफैगोन। दा बेयावहाय बेयो नै टेलि प्राइम बे माबा आरो दा गोदान माबा फैनाय सफ्टवेर फैनाय, माने जोंना खिन्थु टेलि ERP 9खौ डाउनलड खालामबा जोङो नैबेयावसो थांनांगोन, ओरै बोख्लायथारनानै नैबेयावहाय नैबे गाहायाव मोनगोन जोंना do you want to download previous version. Previous भारजनखौ नांगौबा नोङो बेयाव क्लिक खालामनांगोन आरो। आं दा नैबेयाव थुनोसै प्रिभियास भारजनाव। बेनिफ्राय ओरै माबानानै स्क्रल खालामनानै नैबेयावहाय नैबे टेलि प्राइम रिलिज बे दा ओंखारनाय लेटेस्ट भारजन आरो। ओमफ्राय नैबेयावहाय ओरै डाउन एर' होनाय मोनसे दङ, बेयाव क्लिक खालामदो। बेनिफ्राय नैबेयावहाय ओरै स्क्रल खालामनानै नायबोनो हागोन जों। जोंना नै 2020आवहाय नैबेनो लास्ट भारजन आरो टेलि ERP 9नि, नैबे लेटेस्ट भारजन जाहैबाय ERP 9नि। ओमफ्राय नैबिसोर फुराना भारजन जोब। जोङो सबसे गोजौसिन नैबेखौ लाखिनांगोन लेटेस्ट भारजनखौ नांगौबा टेलि ERP 9नि। ओमफ्राय जोंना 2021निफ्रायथ' टेलि प्राइम जाजोब्बाय आरो। नैबेखौ डाउनलड खालामसै आं, नैबे टेलि ERP 9 release 6.6.3 होनाय दङ, बेखौ बेयाव क्लिक खालामदो। बेनिफ्राय नैबे इनस्टलाव थुदो। दानिया दा नै बेयो डाउनलड जाबाय, बे डाउनलड जागासिनो, खिन्थु टाइम लागोन लोगोफोर, नेट मोजां नङाबा। आं नैबे डाउनलडाव थांनानै नायनोसै। बे नै बे 113 MB आरो बेयो। दा आङो बेखौ डाउनलड खालामगोन लोगोफोर, नेटआ एसे स्पिडा खम ना, ओंखायनो आं बेखौ डाउनलड खालामनानै लाग्रोनि। दा नै लोगोफोर बेयो नैबेयो टेलि ERP 9आ डाउनलड जाबाय। बेनिफ्राय नैबेखौ डाउनलड खालामसै एबार टेलि प्राइमखौ। टेलि प्राइमखौ जोङो नैबेनिफ्रायबो डाउनलड खालामनो हायो, बेनिफ्रायनो नैबेयावनो थांनानै बेयाव क्लिक होनानै सबसे गोजौसिनाव जोंना नैबे लेटेस्ट भारजन दङ, नैबे टेलि प्राइम रिलिज 3.0 नैबे गोजौसिननिया नैबे 12 जुनाव माबानाय आरो बे रिलिज जानाय, बेखौ डाउनलड खालामसै। बेयाव क्लिक होनोसै। बेनिफ्राय नैबे इनस्टलाव थुदो। दा बेबो डाउनलड जाबाय। ओमफ्राय बेनिफ्राय डाउनलड खालामालासिनो जों नैबे सिगाङाव जेनेबा नैबेनिफ्रायबो डाउनलड खालामनो हायो जों, नैबेनिफ्राय नैबेनो लेटेस्ट भारजन, जिखुनु बेयाव डाउनलडाव थुबानो डाउनलड जागोन आरो। आरो गोसोबा नों बैनिफ्रायबो खालामहैनो हायो। दा बेयो बेसेबां MB थाय बेखौ नायनायनि। दा नै बेयो एसे खमसिन MB आ 41.4 MB ल'। दा बेखौबो आङो डाउनलड खालामग्रोसै लोगोफोर। दा लोगोफोर मोननैबो डाउनलडआ कमप्लिट जाजोब्बाय। बेनिफ्राय नैबे श' इन फल्डाराव थांसां, बेयाव थुबाय आङो। दा नैबेयाव फैबाय। बेनिफ्राय नै मोनसेया डाबल जानानै दङ, नैबेयो टेलि प्राइमा डाबल जाबाय इनस्टला। दा आङो नैबेखौ इनस्टल खालामसै, नैबे गेजेरनिखौ, नैबेनोमोन टेलि ERP 9, बेनोमोन माबाया बांसिनखामोन MB आ। दा बेयावहाय बेखौ इनस्टल खालामनो थाखाय जोङो बेयावनो डाबल क्लिक होनांगोन, नङाबा राइट क्लिक होनानै अपेनाव थुनांगोन आरो। दा आङो नैबेयाव डाबल क्लिक होबाय। दानिया नै बेयावहाय बिदि ओंखारफैबाय। बेयावहाय जोङो नैबेयाव एसआव थुनांगोन। बेनिफ्राय नैबेयावहाय ओंखारफैबाय बिदि। बेयावहाय जोङो अबे लकेसनाव दोनगोन, जेनेबा नैबे सि ड्राइभआव जानानै दं, बेखौ नोङो चेन्जबो खालामनो हायो। नैबेयाव नै बे डट डट मोनथाम दङ, बेयाव थुनानै जोङो दस्रा ड्राइभआवबो दोननो हागोन आरो। आं दा बेयावनो दोनसै, नैबे सि ड्राइभआवनो। बेनिफ्राय जोङो नैबे इनस्टलाव थुना होदो। दानिया दा बेयो एसे टाइम लागोन लोगोफोर, बियो खारजोबनांगौ आरो। दा नै लोगोफोर बियो इनस्टल जाजोब्बाय आरो क्लियार। ओमफ्राय बेखौ नोङो नैबेयाव डान होदो, बेयाव थुना होदो। दा बियो इनस्टल जाबाय। बेनिफ्राय नै नैबेयाव थाफैबाय, बियो डाइरेक्ट अपेन जागोन आरो। नै बेयावहाय नै बिदि ओंखारफैगोन। बेनिफ्राय नैबेखौ जोङो माबा एलाव एक्सेसआव थुदो। दानिया नै बिदि ओंखारफैबाय। बेनिफ्राय जोङो नैबेयाव थुनो हायो, मेक्सिमाइज खालामनो हायो। नैबे गेजेराव बेयाव थुयोबाना बे गिदिर जागोन। दा जोङो बेयावहाय नैबे वार्ड इन एडुकेसनेल मडआवसो इउस खालामनांगोन, मानोना जोङो सोलोंनायनि थाखायल' इउस खालामगोन नालाय, जोङोथ' पारचेस खालामाखै, ओंखायनो बेयाव इउस खालामनांगोन आरो। बेयाव जोङो फ्रियैनो सोलोंनो हागोन आरो, गोसोबायदि नोङो बेखौ इउस खालामनो हागोन। खालि बेयाव माखासे जिनिसाल' जानाय नङा, बिदिनो डेटफ्रा नोङो 1 थारिख 2 थारिख मानावहाय जेनेबा मोनसे मासाव नोङो 1 थारिख आरो 2 थारिख बेखौल' इउस खालामनो हागोन। ओमफ्राय मोनसे मोननै जिनिस दंबावो जोङो बेयाव इउस खालामनो हानाय नङा आरो। थेवबो सेमानो जोबखा, जोङो माखासे जिनिसखौ इउस खालामनो हाजोबो, जोङो एन्ट्रि खालामनो हायो गासिबो। ओमफ्राय दा आङो बेखौ माबानो थाखाय एक्जिट खालामनो थाखाय जोङो बेयावहाय केबर्डआवहाय जोङो एसकेप थुनांगोन, ESC बेयाव थुनानैसो जोङो एक्जिट कुइट खालामनो हागोन आरो। नै बेयाव ओमफ्राय नैबे एसआव थुदो, नङाबा नोङो एन्टार होदो। केबर्डआव एन्टार होबाबो जागोन, नङाबा नैबे एसआव थुबाबो जागोन। आङो केबर्डआव एन्टार होनोसै जोंना नै। ओमफ्राय बेखौ जुदि नोङो थुवाबा नैबेनिफ्राय डाइरेक्ट क्लस खालामनो हाया आरो। नैबेयावहाय नै बे सानजाब, नैबे सानजाब नुदोंना बे क्लसआ, बेयावहाय जोङो थुनो हाया, बेयो माबा आनचेकसो जानानै थायो। ओंखायनो जोङो बेखौ एसकेपसो थुनांगोन आरो माबायाव केबर्डआव। दा आङो बेयाव एस होनोसै। दा नै बेयो एक्सिट जाबाय। बेनिफ्राय बेखौ क्लस खालामदो, बेथ' इनस्टल जाखाबाय नालाय। दानिया नै बेखौ नैबेयाव केन्सेल इनस्टलेसनाव होदो। दा बे केन्सेल माबा जाखाबाय नालाय, इनस्टल जाखाबाय नालाय। बेनिफ्राय दानिया जोंना मोनसे दंबावो ना, टेलिप्राइम, नैबेनो नैबे गोजौनियानो, खिन्थु नैबेबो नैबे गाहायनाबोमोन, डाबल जाबाय बे इनस्टला। दा आङो नैबे गोजौखौ थुनोसै, बेयाव डाबल क्लिक होबाय आं। दा नै बेयावहाय बिदि ओंखारफैबाय। बेनिफ्राय जोङो बेखौ नैबेयाव थुनांगोन, नैबे रानाव थुदो। दानिया नै बेयावहाय नैबे एसआव थुदोलाय। दा नै लोगोफोर बेयाव नै आपडेट अपसन खारदोंना, बियो आङो सिगाङाव इनस्टल खालामदोंमोन आरो, ओंखायनो दा बिदि ओंखारदों जानो हागौ। आंना बेयाव सिगाङाव इनस्टल खालामनायखाय बियो इनस्टल माबा आपडेट ओंखारफैदों नै बेयाव। दा बेयाव जिखुनु जाय फार्स्ट इनस्टल खालामदोंना बियो बेयाव इनस्टल देखायगौमोन आरो, नैबेयावहाय नैबे आपडेटआव बेयाव क्लिक खालामनांगोन आरो। दा आंना आपडेट देखायदोंना, बेयाव आपडेटआव थुनोसै आं। दा बेयो आपडेट जासिगोन नै, टाइम लागोन बियो खिन्थु खारजोबनो एसे। दा आपडेट कमप्लिट जाबाय। बेनिफ्राय नैबे स्टार्ट टेलिप्राइम बेयाव थुदो। दा नै बिदि ओंखारफैबाय। बेनिफ्राय जोङो बेखौहाय नैबेयाव इउस खालामनांगोन आरो, नैबे कन्टिनिउ इन एडुकेसनेल मड बेयाव इउस खालामनांगोन। बेयाव जोङो क्लिक खालामदो, नङाबा केबर्डआव एन्टार होदो बेयाव थुनानै। दाथ' नै बेयाव सेलेक्ट जानानै दंखायो, बेयाव जोङो एन्टार होनांगोन। दा नै डाइरेक्ट फार्स्ट टाइम माबानायाव बिदि ओंखारो आरो, नैबे कम्पानि माने क्रियेट कम्पानि ओंखारगोन आरो, कम्पानि क्रियेट खालामनायनि अपसन ओंखारगोन। बेयाव जोङो बेखौ कम्पानि क्रियेट खालामनांसिगोन आरो बेयाव एन्टार होनानै। दा आङो नेक्स्टनि भिडिअआव खिथासिगोन लोगोफोर। दा भिडिअआ गोलाव जाबाय, बेखौ आरो बानायबावनांगौबा गोलावसिन जाबावगोन, ओंखायनो आं बेखौ नेक्स्टनि भिडिअआव खिथासिगोन। दा बेखौ जोङो माबानो थाखाय एसकेप थुनांगोन केबर्डआव। आरो नै बेयावबो खालामनो हायो, बेना अपसन दङ नैबेना टेलिप्राइम ना, बेनिफ्रायबो खालामनो हागोन आरो। माबाखौ क्लसखौ नैबेयाव थुयोबाना जोंना नै कुइट खालामनायनि अपसन ओंखारफैगोन। ओमफ्राय बेयाव एस होनो हायो आरो नङाबा किबर्डआव एन्टार थुबाबो एक्जिट जागोन। दा नै जाबाय। दा लोगोफोर दिनै भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, आरो सोरबाफोर सिगांनि भिडिअफोरखौ नायाखैबा जुदि माइक्रसफ्ट वार्ड सोलोंनोबा माइक्रसफ्ट वार्डनि भिडिअ लाबोखांबाय आङो सिगांनि भिडिअआव, दा आङो बेखौबो माबायाव होनानै दोनगोन डिसक्रिपसनाव। आरो सोरबाफोर एक्सेलनि भिडिअ नायनोबा एक्सेलनि माबाखौबो आङो डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन लिंकखौबो। आरो दा बेखौ डाउनलड खालामनायखौ जेनेबा नैबे सफ्टवेर बे टेली प्राइम बेनिफ्राय टेली ERP 9 बिसोरखौ डाउनलड खालामनायनि लिंकखौ आङो डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन। आरो दा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो लोगोफोर, आरो सोरबाफोर दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै होदो लोगोफोर अन्नानै। Thank you लोगोफोर, गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय।